हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान रादाबनि भिडिअ बरायनानै लाहरबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै हो फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै थामथि खोलोबनि लकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव बायदि राजखान्थि हान्जाफोरजों लोगोसे गोबांथार उदां बिजाथिफोरा बिजाथिलाइखौ गथायदों। थामथि खोलोबनि बिजाथिलाइ गथायनाया 19 एप्रिलाव जोबनानै थांबाय। बिजाथिलाइ गथायनायनि जोबथि समसिम 1 नं क'क्राझार बियाबाव गासै सा 16 जना बिजाथिलाइ गथायदोंमोन। बिनिनो थांनाय 20 एप्रिल खालाराव जानाय स्क्रुटिनियाव सा 10 नि बिजाथिलाइ आरो 21 एप्रिलाव जानाय स्क्रुटिनियाव सा 5 बिजाथिफोरनि बिजाथिलाइया गनायजायो। नाथाय 10 बोसोर क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि जानो हानाय नबकुमार सरायनाखौ थांनाय 18 एप्रिल खालाराव गुवाहाटी बिजिरसालिया एसटि नङा होननानै फोरमान खालामखांनाय उनावबो बिजाथिलाइ गथायदोंमोनब्लाबो बिथांनि बिजाथिलाइखौ मैयानि स्क्रुटिनिआ रिजेक्ट खालामो। बैखौ नायनो थाङोब्ला 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव गासै सा 15 बिजाथिफोरनि बिजाथिलाइया गनायजाबाय। बेखौ लानानै बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव हाइकर्टआ नब सरायनानि डिसिसनखौ लादों। बिथाङा माखासे गोरोन्थि खामानि मावनानै 10 बोसोर एमपि जानानै दंमोन आरो बिखौ हाइकर्टआ फोरमान होनाय लोगो लोगो नमिनेशनआ रिजेक्ट जाबाय आरो बिथांनि सायाव आयेन बादियै एक्शनबो जानो हागौ। लोगोसे 15 जननि मादाव सा 5 नन ट्राइबेलफोरनि बिजाथि गनायथि मोननायाबो दिनै नङा गाबोन रिजेक्ट जागोन होननानै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। हादराव थांनाय 19 एप्रिलनिफ्राय लकसभा बिसायख'थिया जागायबाय। थिग बेबादिनो फैगौ 7 मे खालाराव थामथि खोलोबनि बिसायख'थिया जानो थांगासिनो। बेखौ नोजोर होनानै बिटिआरनि राजखान्थियारि दोलोफोरनि बायदिसिना बिसायख'थियारि फोसावदिं हाबाफारिफोर लानायजों लोगोसेनो गुबुन दोलो एबा हानजानि सुबुङा गुबुन हानजा एबा दोलोआव हाबनाय बायदि जयनिं हाबाफारिफोरखौबो लानाय नुनो मोनगासिनो दं। थिग बेबादिनो साननैसो सान सम सिगां इउपिपिएल दोलोनि एबा एमएलए लरेन्स इस्लारिखौ ससियेल मिडियानि जोहै बायदिसिना रावजों सोंखारिनाय क'क्राझार जिल्ला इउथ बिपिएफनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि समर बसुमतारिजों लोगोसे सा 17 सोद्रोमाफोरा पाटगावआव जानाय इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारियाव जयेन जायो। बिथांमोनखौ एमएलए लरेन्स इस्लारिया दुंब्रुदै बरायनानै लायो। लोगोसे 18 नं मानास सेरफां बियाबनि सा 100 बिपिएफ दोलोनि गोख्रों मावथिफोरा बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्मनि नुजाथिनायाव इउपिपिएल दोलोआव जयेन जायो आरो चिरां जिल्ला हाथिसार खाग्राबारिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारियावबो सा 7 बनसु आरो बिपिएफनि दैदेनगिरिफोरा जयेन जायो। लोगोसे दादगिरि ओनसोलनिफ्राय 150 सोद्रोमाफोरा जयेन जायो होननानै मिथिनाय जादों। 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादनि फिथाइखौ थांनाय 20 एप्रिल खालाराव फोसावनानै होबाय। बे आनजादाव गोबांथार गुन गोनां फरायसाफोरा गावबा गावनि रोंगौथिजों गोबां मोजां फिथाइ मोननो हादों। थिग बे लेखायैनो हेलेम दखरा एबसुनि सिङाव थानाय 6 नं सान्तिपुर गामिनि बिफा जगेश्वर गयारि आरो बिमा सम्बारि गयारिनि अनजाथाव फिसाज्ला कमलास गयारिया बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादखौ डिस्टिंसन लानानै उथ्रिसारनो हायो। बिथां फरायसाया गासै 563 नम्बर थामहिनबा 93.83 जौखोन्दो लाना उथ्रिसारनो हानानै हारिनि आरो ओनसोलनि गोग्गानाय लाबोनो हादों। फरायसा कमलास गयारिनि बेफोरबायदि जाफुंसारनायखौ मोजां मोननानै गोजोननायजों 21 एप्रिल खालि हेलेम दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फरायसानि नखराव नुजाथिहैनानै फरायसा कमलास गयारिखौ बरायहैनाय जायो। शनिबारनि हराव गुवाहाटीयाव सासे पुलिस जवानखौ डिजेल लुनानै सावनो नाजादों। गुवाहाटीनि बशिष्ठ थानानि सिङाव थानाय दा इक' मुंनि बाराव बे जाथाया जादों। गावनि डिउटिखौ फोजोबखांनानै जौ नागिरनानै दा इक' मुंनि बाराव थांदोंमोन प्रदीप बसुमतारी मुंनि पुलिस बिफानाव खामानि मावनाय जवाना। नाथाय बे बाराव गोबाव समनिफ्रायनो जौजों गफबनानै थानाय सेंग्रा सिख्लाफोरनि मोनसे हानजाया प्रदीप बसुमतारीखौ बुनायजों लोगोसे डिजेल लुनानैबो सावनो नागिरदोंमोन। अब्ला फुंनि 4 बाजिबायमोन। डिजेल लुनानै सावनो नागिरनाय जाथायखौ प्रदीप बसुमतारीया गावनो फोरमायदों। नाथायबा बुनाय जाथायखौ खालामग्रा सासे सिख्लाया फोरमायनाय बादिब्ला प्रदीप बसुमतारीया जौ फेनानै गाज्रि आखु दिन्थिदोंमोन होननानैबो फोरमायो। बै जाथायखौ खोनानो मोननानै बशिष्ठ थानानि पुलिसा दा इक' बारसिम थाङो। पुलिसा बुनाय जाथायखौ खालामग्रा दुथांनि हानजाखौ हमनाय जायो आरो बशिष्ठ थानायाव 267, 268, 269/24 नम्बरनि पुलिस बिफाननि सुबुंखौ बुनायनि दायाव केस रेजिस्टार खालामनानै संदाननायखौ जागायबाय होननानै मिथिनानै मोननाय जादों। बागानपारा दखरा एबसुआ उदां रंजालि बैसागु फोरबो फालिदों। रंजालि बैसागुआ बर' हारिनि एंगारनो हायै मोनसे फोरबो। बर' हारिनि हारिमुवारि गाननाय जोमनाय, जानाय, खाम, सिफुं, सेरजा, जथा बायदि दामनानै मोसानानै दाब दाब ओनसोलफोराव फालिगासिनो दं। थिग बेबादिनो मैया बागानपारा दखरा एबसुआबो उदां रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियावनो गेदेरखौ खुलुमनाय एबा मान होनाय आरो उन्दैखौ अनसायनाय एबा बोर सारस्रिनाय लोगोसे बर' हारिनि समायना रमायना मोसानाय रंजानायजों आरो बायदि हाबाफारिनि गेजेरजों रंजालि बैसागु फोरबोखौ खुंफुङो। बे हाबाफारियावनो बिटिआरनि बुंथिगिरि मुस्रिक काथिराम बर'आ बाहागो लानानै खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव बर'नि दोरोङारि दामग्रा खाम, जथा, सेरजा, सिफुंजों लोगोसेनो बर' माहारिनि सिनायथि होग्रा मुवा बेसादफोरखौ रैखाथि होनो थाखाय एबसुआ अरायबो खामानि मावबोगासिनो। बे लेखायैनो बिटिआर सरकारनि नाजानाय आरो मददजों बर'नि मोन 13 आइजेंफोरा GI टेग मोननो हाबाय आरो रैखाथि जाबाय। बेजों लोगोसेनो आर'नाइ, अनला ओंख्रि बायदिजों लोगोसे मोन 8 मुवा बेसादफोरा थाबैनो GI टेग मोननो हाबावगोन होननानै बुंथिनायखौ नुनो मोनो।
फ्रेन्ड्स दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नो थाखाय आखायाव लाबाय। गोजोन्थों।